गोदैबो नङा खोनासंथावनो सो होनखायो नालाय नोङो बर' ख्रिस्टियानफोरखौ लारि खालामनानै गावथारजोब। आं बे बाथ्राखौ मानो बुंबाय थादों मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि खुगानिफ्रायनो जुदि धोरोमनि दावराव दावसिया जोंनि हारिनि गेजेराव फैयोब्ला राकेश ब्रह्म दाउखा हो ना गाबनायावनो सुर दङ ना मायावनो ना महरानो गुफुर जेरै दाउखा दाउखानि गाबनाया सुर गोनांबो नङा गोदैबो नङा खोनासंथावनो सो होनखायो नालाय नङा होमबा बिदिसो होनखायो। गिबियाव नोङो नैबे भिडिअफोरखौ नायना लानाया जोबोद मोजां दै बे मोननै भिडिअखौ नोङो फुलहै नायना लाग्रो मोजांहै बिनि उनाव आं बुंगासिनो दङ। তো বন্ধুসকল এইফালে দেখিছে এজোপা ডাঙৰ গছ আচলতে গছ মানে আপুনি ভাবিব নোৱাৰে এজোপা এতিয়া আমি জাষ্ট দেখিছো কাৰণে আপোনালোকক দেখাব চেষ্টা কৰিছো এনেকুৱা কিমান লাখ লাখ গছ বাঁহ গছ জেং জাবৰ আচলতে এনেকুৱা ধৰণৰ উঠি আহিছে আপুনি চাৰিওফালে চাওক ঘৰ দেখি নাপায় চাৰিওফালে আপোনাৰ 360 এংগুল ঘূৰালে এটাই ঘৰ দেখা পাব এইটো এটা ঘৰ ঘৰটোৰ ভিতৰত বুঢ়া দুৰ্গন্ধ হয়তো মানুহ মৰি আছে নে গৰু ছাগলী মৰিছে ভিতৰতো গৰু ছাগলী নমৰে এয়া চাওক এইখন তেওঁলোকৰ সম্পত্তি এনেকুৱা ধৰণৰ ঘৰ অৱস্থা বেয়া হয় বন্ধুসকল ইয়াতে নিশ্চয় দেখা পাইছো কিবা এটা মানুহ হয়তো মানুহে হ'ব এইটো দেখিছে দেখিছে মানুহ বহুত দুৰ্গন্ধ ভিতৰত অৱস্থা নাই এইটো মানুহ নিচিনা লাগিছে হয়তো এখন হাত হয়নে মানুহ সদৃশ হয় গতিকে দুৰ্গন্ধময় পৰিৱেশ এইফালে মানুহ হয় এইফালে হয়তো মানুহ হ'ব পাৰে কিমান এই ভিতৰত তো গতিকে কাৰেণ্ট কটা আছে সেই পিছফালে যাম কালি বহুত কৰিলো নোৱাৰিলো দেই বেয়া নাপাব। ভিডিঅ'खौ नायबाय ना नायबाय दिनै जोंनि आसामनिखौ नागारनानै गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्रा दिनै फैनानै धोरोम बासिया जाति बासिया दिनै दैबानाजों लोमफब जानाय व्यक्तिफोरखौ दिनै सहाय होफैदों गावनि दंनायफोरनिफ्राय जि हायो दान बायदिसिना होनानै दिनै दैबानाजों भुगिनांनाय व्यक्तिफोरनो दिनै जानाय आदार राननानै होफैदों गाननाय जोमनाय होफैदों दै रानना होफैदों नाथाय बिनि गेजेराव नोंथांनि जिथु राव बे रावा साबजाथावथाव जायाखै जाय समावहाय नोङो माखासे बाथ्राफोरखौ लाइमोनफोरखौ थुलुंगा होनांगौमोन जे जोंनि बर'फोरनिफ्रायबो खौसे जानानै हायोब्ला जा एसे एनै हायो खांदिं बायनानै बै दै लोमजानाय न'खरफोरनिसिम दैथायहरदो आंबो नै बेसांखिनि हरनोसै होननानै बुंनो नांगौमोन। दिनै जायफ्रा गुबुन रायजोनिफ्राय फैना जाति बासिया हारि बासिया गोसोम गुफुर बासियालासेनो दिनै मदद खालामदों बेफोरखौ नुनानै सोलोंनांगौ दिनै नोंथाङा गावनि जायगायाव गावनि हारियाव गावनि ओनसोलाव दिनै माखासे दाङाबाजिखौ लाबोनोसो सेस्था खालामबावबाय जेरावहाय नोंथाङा जाबायदि बाथ्रा बुंबाय जे गुबुन हादरनिफ्राय गोबां फान्डफोर रिलिज जायो जाय फान्ड रिलिज जानायखौहाय दिनैहाय मा ख्रिस्टियानफोरा बाहायो आरो बे नोंनि मथेब्ला बे गुबुन हादरनिफ्राय फैनाय फैसाजों गुबुन धोरोमारिफोरनो फैसा होनानै बिसोरखौ माने कनभार्ट खालामो राकेश ब्रह्मनि रावा बे दै बे नोंथाङा सासे जुदि धोरोमखौ रैखा खालामनोब्ला
नोङो गिबिसिनथाराव नों गावनो सोलायग्रोनांगोन नों सासे जि गुफुर गाननानै मन्दिराव थांग्रा नों जाग्रोनांगोन नों धोरोमिया जाग्रोनांगोन नोंनि आखला मोजां जाग्रोनांगोन खारन धोरोमा मोजांखौसो फोरोङो गाज्रिखौ फोरोङा धोरोमा गुबुनखौ अननो फोरोङो सोरखौबा रायनो फोरोङा धोरोमा गुबुननि मोजां मावनोसो फोरोङो गाज्रि मावनो फोरोङा नाथाय नोंथाङा हानजा दालायनांगौनि जेबो गोनांथि गैया धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय हानजा दानांगौनि खुनु प्रयजनिया गैया धोरोमखौ रैखाथि होनो थाखाय गावनि धोरोमनि मोजांखौ बोखांग्रो गावनि धोरोमनि मोजां रावफोरखौ बाहाय गावनि धोरोमनि मोजां नियम नितिफोरखौ बाहाय अब्लानो नोंनि धोरोमनिफ्राय रावबो व्यक्तिया गुबुन धोरोमाव बास्लायनाय नङा बेजों लोगोसे दिनै सोरबा मुस्लिमखौ मुगैयो सोरबा ख्रिस्टियानखौ मुगैयो नाथाय दिनै दैबानानि थाखाय सहाय होनाया सोरबा मुस्लिमाबो होदों दिनै सहाय आरो बे सहाय होनायखौ दिनै हिन्दुआबो नाजावदों सोरबा ख्रिस्टियानाबो नाजावदों अब्ला दिनै सोरबा ख्रिस्टियानाबो बिनि थाखाय दान हरदों बेखौबो नाजावदों बिसोरो नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावनो सोबनिख्रुइ लेथ्रा साननाय हनाया दङ होनना बुंब्लाबो भुल गैया आरो जोंनि बर' हारियावनो सोबनिख्रुइ लेथ्रासिन गोसोफ्रा दङ दैदेनगिरिफ्रा दङ होनना बुंब्लाबो लस गैया मानोना जोंनि बर'नि दैदेनगिरिया गावनि सार्थनि थाखायल' दा राकेश ब्रह्मआ जुदि गावनि धोरोमखौ जुदि रैखा खालामनोब्ला पण्डित जा बा दौरि जा मन्दिराव थां फुजा हैथां नाथाय नोङो नोंनि मोन्थोरखौ बेसेबां रोङो नोंनि धोरोमाव थानाय मोन्थोरफोरखौ नों खैथा रोङो गिबियाव नोङो नोंनि धोरोमनि मोन्थोरफोरखौ नों रोंग्रोनांगोन जाहाथे नोंनि धोरोमनि मानसिफोरखौ गुबुन धोरोमाव बास्लायनायनिफ्राय नों लाखिनो हायो आरो लोगोसे जाय फान्डफोरखौ फरेन कान्ट्रिनिफ्राय रिलिज जायो बे बबे कान्ट्रिनिफ्राय बेसेबां फान्ड रिलिज जायो बेखौबोथ' नों मिथिगोन आरो बे फैसाखौ बबेयाव इउटिलाइज खालामो बेखौबोथ' नों मिथिगोन हायोब्ला नोङो बिनि सायाव डिटेल्सखौ होनाया जोबोद मोजां आरो बेबायदि नोंनि फरेन कान्ट्रिनिफ्राय फैसा फैयो बेजों लोगोसे बे फैसाखौ नोंनि मथेब्लाथ' जोङो कनभार्सन खालामनायाव बाहायो नङा होमबा जुदि बिनि सायाव जुदि जोङो नोंथांनि सायाव एक्सन लानो होमब्लाबो जोंहा राइट्स दङ नंखाय बाथ्राफोरखौ बुंनायाव एक्सन लानो थाखाय जोंहा राइट्स दङ नोंथाङा सासे इडुकेटेड ना आनइडुकेटेड मिथिया नाथाय नोंथांनि रावफोरखौ आङो फंसेबो सासे इडुकेटेडनि राव बा सोलोंथाइ गोनां व्यक्तिनि राव बायदि आं मोना नोंथाङा सासे जेब्लायबो सासे आनइडुकेटेड पार्सननि रावफोरखौ नोङो बाहायो गोथौ सिन्था खालामनानै नों बाहाया नोंथाङा पावार थानायखायसो नोंथाङा XEM खायसो नोंथाङा दिनै थाखा फैसा थानायखायसो बेसांखिनि रावखौ नोङो पाब्लिकआव फैनानै बिदि बुंनो हादों नङाब्ला माब्लाबानो जानो हागौ नोंथांखौ रायजो राजाफ्रा मा होसिगौमोन साजाबो होसिगौमोन जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना जुदि हारिनि दैदेनगिरिब्ला बा नोंथाङाथ' MCLA दायो MCLA दंना गैयाथाय नोंथाङा हारिनि थाखाय मा मावखो नोंथांखौ गोसोखांथावना नोंथाङा मा नेरसोन गालांखो बा दोनखो जाहाथे बर' हारिया इयुनाव नोंथांखौ गोसोखांनो हायो नोंथांनि मोजां खामानिखौहाय जानो हागौ गैया अब्ला नोङो नोंनि धोरोमखौ माबोरै बासायनो नों हानाय नङा बासायनो आरो धोरोमखौ बासायनो थाखाय हानजा ग्रुप दानो थाखाय जेबो मा गैया गोनांथि गैया आरो जुदि एथबां पावार दङब्ला आरो जुदि ख्रिस्टियानफोरा जुदि दिनैहाय गोबां मानसिखौनो गासै बर'खौनो जुदि कनभार्ट खालामबायब्ला फैसा होयोहाय बेखौ जुदि होबथानोब्ला प्रथमाव नोङो बर' ख्रिस्टियानफोरखौ लारि खालामनानै गावथारजोब दै
प्रथमाव नोङो बर' ख्रिस्टियानफोरखौ लारि खालामनानै गावथारजोब सासेबो दोननो नाङा अब्लानियासो नोङो नोंनि धोरोमखौ रैखा खालामनो हागोन अपसना मोननै दै नोंहा लागैलाय नोङो धोरोमाव नों खामानि माव नोंनि शास्त्रनि बाथ्राफोरखौ नोङो नोंनि रायजो राजानो फोरमाय फोरों आरो नङाब्ला ख्रिस्टियान व्यक्तिफोरखौ नोङो लारि खालामनानै गावथारजोब गावथारजोब अब्लानियानो धोरोमा बासायगोन धोरोमा बासायगोन आं बे बाथ्राखौ मानो बुंबाय थादों मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि खुगानिफ्रायनो जुदि धोरोमनि दावराव दावसिया जोंनि हारिनि गेजेराव फैयोब्ला बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्राय हिन्दु ख्रिस्टियान बा बाथौ ख्रिस्टियान ब्रह्म मिलायनानै जुदि जाबोदोंब्ला दिनैहाय मानो धोरोमनि दावराव दिनै मानो धोरोमनि दावराव एथबां बोसोरनिफ्राय फैनाय जुदि रां होयै होयै जुदि कनभार्सन खालामदोंब्ला दिनै सासेबो बर'आ बाथौ ब्रह्म थानाय नंलियामोन मेन नोंनि गोसो अन्तर जाय गोसो अन्तरा जुदि सोलायोब्ला धोरोमखौ सोलायो नाथाय नोंथांमोना राजनितिकनि थाखाय पलिटिक्सनि थाखाय नोंथांमोना बायदिसिना रावफोरखौ बाहायबाय थायो नोंथांनि स्टेटमेन्टआव आंहा गोजोननाय गैया जै बर' हारिनि